खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दाबो आइमोननि न'आवनो दङ ओमफ्राय दिनैहाय बिसिना बिफाया फैनो नागिरदों माबा खामानि दङनो ओंखायनो जोंनाव हाबलांसिगोन आरो जोंनाव माने बेहाय हाबलांसिगोन आरो ना ओमफ्राय बोथोरा बिराद गुसु आरो ना मैया मोनायावहाय अखा हादोंमोन ओमफ्राय दाथ' हायाखै खिन्थु दोमैलु आरो ना थान्दा जाथारदों आरो ओमफ्राय फार्स्टिं गाबोननिफ्राय साहित्य सभा सेन्ट्रेलनि डिमाकुसियाव आरो ना आं सानदोंमोन नायहैगोन होननानै खिन्थु जानाय नंला बायदि मोनबाय आरो ना पार्किंआनो जा गोजानावहाय ओमफ्राय नै गथ' लानानैहाय थांनो उसुबिदा जायो आरो ना थाबायनानै थांनो गोजानावहाय आरो बिसोरबो एसे खस्थ' मोनगोन फार्स्टिं मिउजिक सिस्टेमाबो बिराद खरा जागोन नालाय ओमफ्राय गथ'फोरखौ बिदि खरा मिउजिक दामनायफ्राव लांनो हामा नालाय ओंखायनो नायनोसै थेवबो मा जायो एक्सप'खौ नायनो बिराद गोसोमोन आङो ओमफ्राय नै बेहाय आङो न'आव फैनायनि रिजोना जाहैबाय मागो सफैगासिनो दङ नालाय ओंखायनो माखासे फिथा बानायनानै लांनो होननानै फैदों आरो ना खिन्थु दा जेरैबायदि सिटुवेसनाव दङ बे सिटुवेसनखौ नायनानैहाय फिथाजों मोनजागोन बेखौ आङो आसाखौनो गारबाय आरो ना गथ'फ्रा खस्थ' नालाय ओमफ्राय रावबो आलदा मानसिबो गैफाया नालाय नायनोसै थेवबो जा एसेखिनिखौ हायो बेखिनिखौ बानायलांसै आरो ना ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै मा खालामनाय जायो जाया नै आफा मोनफैबाय apa मोनफैबाय नै apa welcome apa welcome मालाय नायदों मा गोजांखै बेखौ बानायनो नागिरदों दायो मा होनोमोनलाय बेखौ औ मालपुवा बानायनो नागिरदों नै बेहाय होदोंमोन एसे सुजि एसे मैदा ओमफ्राय गुर मिथाइ एन्ड देन मेइनलि माथानि माइरं आरोना आंनि फेभरेट बियो ओंखायनो एसे बानायनानै जानो नागिरदों आरो दायो ओमफ्राय साहा बानायनोसै माने बानायगोन आइया ओमफ्राय आङो बेबि हागनिफ्राय काजल बिदोंमोन आरोना गथ'फोरनि बे सफैबाय आरो मोनसेया दंमोन नेल काटार बेबो सफैबाय आसुगुरफ्रा बिराद गोलाव जाबाय बिसिना ओमफ्राय खुसेरबाय थायो आरोना ओंखायनो आं बिहरबाय बेखौ हानाय नायनोसै बिसोर उन्दुबासो हानोसै आरोना मागो स्टार्टेड नै मागो नों इन्ट्रेस्ट गैयाना आंहा इन्ट्रेस्ट दं बेफोराव मागो स्टार्ट जाबाय नै नाय टेस्टआ मोजां शेपआ मोजां जादा जा उदैयावनो थांगोन शेप मोजांबाबो गाज्रिबाबो ने बुजिबाय लांदो साया लिंदो काजलखौ आनबक्सिं खालामबाय नै बिदि आरोना होनाय नायनोसै ओमफ्राय नै नेल काटारा बिदि आरोना दिनै माबासो निरामिससो ओंखायनो पनिर निरामिस भेज जा Tansinya tada Mana? Cari gabe. Kakek kan Ini. Gimana? ini bapak bye bye deh bye bye ini apa ini bye bye ini
Bye. Babanin di sini sudah. Mari naik dulu. Dia tak ada. Papa dayo naरेंखल लारु बानायनो थाखाय हागासिनो प्रिपारेसन खालामगासिनो आरोना जोंथ' हायानो बिबि लायै ना पापा enjoying माबा मारै जानो माबा मावखानांगोन दे ओमफ्राय बे नारेंखला जोंहानि न'नि आरोना बिराद गोदै आरो न'नि गोदैथार बिफाङानो मोननो थाङाथ' आरो बिफांखौ नुला नै हरखाय नै बैनो गुदिया बेखौल' देखायनो हाबाय आरोना गोदैबो गोदै जिरनोबो मोजांथ' आरोना थान्दा गुगाखायो गोदैबो ओमफ्राय दैयाबो गोदै गोदै आं मोनसे पिस जाबोनोसै फिथाइया एकदम मोनफ्लेजोबबाबो दैया गोदैनो थायो गोथावथार नारेंखला जोंना खायफाथ' गोदै जायाना फिथाइया मोनफ्लेबा माबा दैस्रु जायो जोंना एकदम गोदै जाखायो आरो खारखाया आरो गोदैयानो आरो रानायावथ' जि गोदै आरो दाबाव आरो साबसिनथ' आरो दाबावथ' बिराद गोथावथार ओमफ्राय फारसेथिं नै दै गुदुं खालामगासिनो सासेया दायो जिमनिफ्राय फैबा दुगैनो मासे गाज्रि गोजा बिसोरो बिमाय मोनना फैदों नै भागिनाखौ नायनो बोरा नायनि फैसा होफैनाय मोखां खोबथेदों फैसा होनो हायिनि ना बोरा मोखांफ्रा एसे देखाय ए गसाय फुल देखाय फुल देखाय आमायमोना लाजिदों नै आमायमोना खालामनो गोसो गैया बैसागुआव नै जौ फेनानैसो होगोनदां बिसोरो बिदानि थाखाय खमै फैगोन दा बिदानि थाखाय हाबायाव फैनाया हाबायाव फैदों दा बोरा मोखांखौ देखायफिनलाय दायो नै जोंहा नारेंखल लारु बानायनो थाखाय प्रिपारेसन सोलिगासिनो आरोना दहाय फुङावनो आङो नारेंखलखौ ग्राइन्डारावहाय ग्राइन्ड खालामखाबाय ओमफ्राय एसे सिनि ओमफ्राय गाइखेरजों माबा नाग्लिनानै दोनखाबाय आरोना ओमफ्राय दायो नै आइया एवगासिनो दङ सासेखौ फुथुनानै दोनबाय बेबो उन्दुदोंमोन ओमफ्राय नै सिखारफिनबायसो बिराद खस्थ' देग्लाय मागोआव फिथा मोनजागोनखौ आङो बिराद गोब्राब नुहुरबाय आरो आसायथारला हे मामा जेबो नङा ने फिथा जानांगौ ना फिथा मागोनि मामा गाबासो ना नोंबो जानो आइ सिरि मोनखाबाय दां बे थांद' लायनै सिबिं एवगासिनो सिबिं लारु बानायनो गथ' बानानैहाय आं माने बानायनो हायाखै नै सासे बांबावबाय that's why आं जेबो हेल्प खालामनो हायासै मामा हेल्प खालामनानै होथारासै माथो नोंसोरलाय नै मालायसो बिस्रा बिफा फिसाला साहित्य सभायाव थांनो देरायदों जोंहा गैला बिमा फिसा बिमा फिसा ओमफ्राय बिबै गैला साब्रैजों नुला खाथियावनो नायनानै लायाबा आरो गोजानावनो जोंहा गोजानावसो नायोलै गोजानावसो दख'ना लाबोलै बाबु आंनो दख'ना गांसे नै बेसोरल' जाबाय हाखु दाखुनि गिदिर बानायबाय फिसा बानायासै ओमफ्राय नै बेखौबो हाखु दाखु बेसोरल' बानायथ'दों ओमफ्राय बानायबावगोन आरोना आलासि नै मेगि जादों बेहा बायरायावसो जादों हा सोरखौ नायदों नुवा मोजां सोरनाव सिजौ हाबखो
Ê phi luôn hả? Bên nó không chịu. Bên nó không chịu. Ô, bên chơi đây. Này. Bây hải. Nông bút thoát à? Bút thoát là Thấy không gì à? Mun siya ko lang chua. Để cái mà thế nào nè, một bữa. À đấy, bây giờ. Nào rồi. Nè. Cắt ko lang siya deh. Bạn yêu cô ăn bao lấy? Vậy con lạc chăng? Bạn đã hở bên lưng của hở. Ya, bây giờ uống sẽ đông ngủ sợ. Cái gì à? Hả? Bây giờ em luôn. này bài con. Bài con này, bài con rồi. Ấy sự gặp năng là giả cứ trỏ. Sự gặp năng à? Con lạc. Dạ mà nâng lúc mình chụp nó mà cắt sửa. Ayo, bị đi sợ. Nua khay để. Kalam lấy. Okay. Đây một hai lần này. Cơ bản. Chưa từng bài này. Sẽ được nó này cái lên rồi sẽ phải nó sang rồi vào. Ủa, đừng có à? Đừng gì à? Anh đi. Đây, em à. Thật mà nào. Em à, đây nào. Ibu aji, jangan lakukan konan. ओमफ्राय नै साहित्य सभानिफ्राय रिदिमा आरो तानिशानो टुपि लानानै फैदों बिब'जों बिमाइजों ओमफ्राय नै गेलेग्रा लाबोदों आरोना जा मिनिबाय बेखौ नायनानैहाय तानिशाया सासेयाथ' उन्दुनो ओंखारगासिनो थेवबो नायदोंसो गेले खालामनो गेले नै दा गेलेखाबाय माने मा नायखाबाय आरोना तानिशाया मिनिलायथारदों आरो बेखौबो लाबोदों ओमफ्राय सुहोदोंमोन आरोना बेखौ मैलाखाय बेखौ ब्लाउस गांसे ओमफ्राय मुजा जरासे लाबोदों राजाया आंनो थेंक इउ राजा ओमफ्राय नैबे ब्लाउस ब्लेक कालारनि आखाइ गोलाव आरोना बेखौ लाबोदों थेंक इउ आंनो नांखागौमोन ब्लाउस थांनो मोनाब्लाबो साहित्य सभानिफ्राय नै गिफ्ट मोनबाय आरोना हाजबेन्डनिफ्राय दायो बेबी सानैया उन्दुनानै दङ आरोना ओमफ्राय आइजों आंजों दा बे समावनो एसे सिबिंनि लारु बानायनानै लानो नागिरदों आरोना फुरा सिरि रायलायदों नङाबा सिरि मोनगोन नालाय आरो बिसोर सिरि मोनब्ला गैला जों बानायनोबो मोनला ओंखायनो दायो जोङो सिरिनो एसे बानायनानै लाबावनो नागिरदों आरोना नङाबा चान्स गैया मोनजानाय नङा ओमफ्राय दहायथ' बाजैमोन फैनानै थांफैबाय बिसोर साहित्य सभा नायनो फैदोंमोन नालाय ओंखायनो जोंनाव हाबलांबाय आरोना नोंथांमोनाथ' खोनादोंना खोनायाखैथाय साउन्डखौ फुल होनानै नायबानो जाबाय नोंथांमोना मेथाइखौ बागिनो नागिरदों मेरा चिकन चलो दे दो सारा हो कर खेबनानै बानायनो हाया ओह बेखौ लांफायाखैसै So I need to wash my hands first. जागोन नामा एसे सिबिङा ना जागोन बेनो जागोन ना थोड़ा बनाएंगे हम लोग
फुननानै हो मा नांगौ जोंना खि फुननानै लादों जाहाथे आखायाव सिथाबनानै थाया आरोना गुर आरो सिबिङा लासै खालामनांगौ नोंनि आखायानो माबा सिबिंखौ हमजायाखैना हमना बोआसै ओरै खालामनांगौ लासै खालामनांगौ फार्स्ट Gimana tadi sana? bisa bisa itu juga menang एसे गाननानै होबानो जायो जों बानायबाय थानोसै बानायखांबाय नै बेसेबांल' ओंखारबाय आरोना गाबोनबो बानायबावगोन ना बानायला बानायगोन थ' दिनैना बेसेल' ओंखारबाय आरोना बांद्राय बानायाखै जोङो हास्लाबा नालाय ओंखायनो ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला सिगांनिबो भिडिअ बानायनाय दंखायो थ' बेफोरखौ माने एडिट खालामनानै होनांगौ आरोना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै आरो माखासे प्रिपेरेसन दंबावोसो थ' बेखौ उननि ब्लगफोराव नोंथांमोना देखायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय